टीचारा रिटायार जागोन स्कुलाव टीचार गैया जागोन स्कुला थैगोन स्टुडेन्ट गैया जागोन नांलाय खमलाय दाखालि 1500 एपइन्टमेन्ट होबाय नांलाय खमलाय दाखालि बावैसो 1500 एपइन्टमेन्ट होबाय होननानै बुंदों आरो लोगोसे स्कुलफ्राव माने टीचारा गैया जायोब्ला स्कुला थैगोन नङा होमबा फरायसाफोरा गोदाव सोराव जागोन थिग बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै मैयानि दिनाव एबसुआ बा अल बड' स्टुडेन्ट इउनियना धरनाखौ स्टार्ट खालामजेनबाय आरोखि दिनै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गोबां जोंनि बर'फोरनि समस्याफ्रा बा जेंनाफोरा अर्थात बर'नि फरायसालि टीचार अर्थात फोरोंगिरिफोरनि गासिबो जेंनाफ्रानो समाधान जालांगोन लोगोसे रायखांनो गोनां बार बारनो एनडिबिफोरनि न'खरनि एसग्रेसियानि मोननो गोनां आरो मार्टियार न'खरनि मोननो गोनां एनडिबिफोरनि बिर जोहोलाव बिथांमोनहा बिग्रायारिफोरा सरकारनि माखासे सुजुग सुबिदा मोनगोन होननानै बुंनाया आरो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो जोंहा एबसुनि बिथांमोनाबो सोमावसारगिरि बिथांमोनाबो गोबां रुंसारि जालांदों बै समाव नङा होमबा एबसुनि हंग्राम खालामनायनि गेजेरजों दिनैनि दिनाव बिथांमोनहाबो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो माने गोजोनखौ मोननो हागोन होननानै बुंदोंमोन बिटिआर एकर्डनि गेजेरजों प्रमद बर' सारा अर्थात बिटिआरनि सिएम प्रमद बर' आरोखि दिनै बिटिआरनि सिएम जानो मोननाय लोगो लोगोनो अर्थात थाखानाय बिटिसिखौ सिख'नानै लानो हानाय लोगो लोगोनो बिथांनि साननाय हनायफ्रा गासिबो चेन्ज जालांजोब्बाय आरोखि माने सोलायजोब्बाय दिनै मावनांगौ हाबाफारिफोरखौ मावालासिनो सिरियै थाबाय थानायावनो बा आसाम सरकार भारत सरकारनिसिम बिथाङा नारसिननाय गैयैयावनो दिनैनि दिनाव फिन जोंहा बर' फरायसा आफादा अर्थात अल बड' स्टुडेन्ट इउनियना होस्रिखावफिननो गोनां बाध्यता जानानै फैदों बेफोरो सोरनि थाखाय होनना बुङोब्ला नोंथांमोना अलरेडि मिथिजोबखाय जोंहा बिटिआर सरकार अर्थात प्रमद बर' सारनि दारैनो जाजोबदों बिथाङा जुदि गाज्रिखौ लब जायालासिनो थानायमोनब्ला बा गाज्रियाव थादोंब्लाबो बिथाङा जिथु हारि समाजनि थाखाय बा सोलोंथाइ एजुकेसन बिभागनि सायाव बा गासिबो जोंनि बर'नि जि जेंनाफोर दङ बेफोरनि सायाव जिथु खामानि मावनोब्ला दिनै जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियना मानि थाखाय गावसिनि गारमाखौ फुवारफिननो गोनां जाखो नङा होमब्ला दा जों बेयावनो हमनो हायो आरो मोनसे खोथा बुंदोंमोन प्रमद बर'आ बै समाव बिथांमोना जोंनो स्कुल होआ होनदों आन्दलन खालामदों आरो जाबावबाय कलेज होआ होनदों आन्दलन खालामदों आरो जाबावबाय फैयै फैयै दिनै नैबे बिटिआर गोरोबथायाव बर' फरायसालिनि जेसेबां जेंना दङ खेबसेयावनो सुस्रांनायनि बिथांमोना रादाय होनो गोनां जाबाय जोंनो गंसेबो भेन्सार स्कुल थानो मोनला बड'लेण्डनि सिङावल' नङा बड'लेण्डनि बाहेरावबो साननैसो उनाव पार्लियामेन्टआव जेला 120 सिं सिं साला गावखौनो गाव एथ' गिदिर रायजो राजानि सिगाङाव समायखेरा होनानै दोनबाय दिनै बै समायखेराफ्रा बबेयाव गोमाजोबखो नोंथांनि बैफोर समायखेराया बबेयाव थांजोबखो दिनै नोंथाङा नंखाय फाव फान्दायनानै रायजो राजानि सिगाङाव बर' आइ आफा जाम्बा जाम्बिनि सिगाङाव नंखाय समायखेरा लानानै दिनै नोंथाङा गासिबो खामानिफोरखौ मावफुङालासिनो गावनि गादिनि थाखाय बा गावनि उदै थाइसेनि थाखाय गावनि बिसि फिसाखौ माबोरैहाय फिलांनो हागोन नै बिनि सार्थावनो दिनै नोंथाङा गासिबो हारिनि मुङै समायखेरा लानायफोरखौ बावगारलांजोब्बाय नङासै होमबा दिनै नोंथांखौथ' जों मा बुंबावगोन नोंथाङाथ' सासे बरालिसो मामानि थाखाय नङा होमबा मामाया जि मिटिं खुंनो थिनहरो बेखौ नोंथाङा खुंनो गोनां जायो मामाया गाबोन सोरनावबा कालेक्सन थांनो थिनबा नोंथाङा खांनानै हरनो गोनां जागोन नङा होमबा थिग बेफोरबायदिसो आरोखि थिग बिदिनो नोंथाङा दिनैसिमबो एनडिबिफोरनि लोगोसे एबसुफोरनि मार्टियार न'खरफोरनि थाखाय जेबो उन्नति खालामना होनो हायाखै बा मुलाम्फा खालामनानै होनो हायाखै आरो बेजों लोगोसे गोबांथार जोंनि बर' आइजोफोरनि मेगनाव दिनैसिमबो मोदैया जोबनानै थाङाखै अर्थात राननानै थाङाखै बेखौ बयबो मिथिखागौ थारैनो जोंहा सिगांनि भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै नोंथांमोना निस्सय बुजिखादों जोंहा मैयानि दिनाव गोबांथार एबसुनि बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि बर'फोरनि गोबां माने आफादफ्रा लोगो लोब्बा लाफानानै होस्रिखावफिननो गोनां जादों थ' बे जोबोद साबायखर रोजा रोजा आंनिफ्राय गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ बिथांमोननिसिम अरायबो जासिहरो आरो बिथांमोनजों हानायमानि जोंबो सापर्ट होनो नाजागोन बा मदद होनो नाजागोन बिथांमोननि साननाया अरायसम जाफुंथों मानोना जोंहा दिनैनि दिनाव बिटिआर सरकारजों अर्थात आसाम सरकार भारत सरकारजों जोङो थगायजानानै दङ बै थगायजानायखौ जोङो बिनानै लानो रोङाब्ला बा डिमान्ड खालामनानै लानो रोङाबा जोङो सिरियै थाबाय थायोब्ला माब्लाबाबो मोनफुंनाय नंखाया बेखायनो दिनै आं जोबोर मोजां मोनदों जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि नाजानायखौ बा सोमावसारनायखौ नुनानै आरो गोबां आफादफ्रा बाहागो लादों बर' थुनलाइ आफाद गुबुन गुबुन आफादाबो बाहागो लादों जोङो 3 घन्टा सुबुं खुद्रिसारनाय सिरियान डेमनस्ट्रेसन जों हाबाफारि लादों बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे थांनाय गोलाव बोसोराव आसाम सरकारा जोंजों गोबां खेब रायलायबाय बर' थुनलाइ आफाद एबसुजों
आरो सोलोंथाइनि जिखिनि जेंनाफोर दंमोन बेखौ सुस्रांनायनि थाखाय प्रतिश्रुति होदों आरो बेयाव सावरायनायनि उनाव माइनट्सबो तयार खालामदों दा जिखिनि जोंनि मौलिक जेंनाफोर दङ आरो सोलोंथाइया जिहेतु मोनसे मौलिक अधिकार राइट टू एडुकेशन 2009 NEP राष्ट्रीय शिक्षा नीति माहारियारि सोलोंथाइ बिथांखि 2020 जेराव मादार टां मिडियाम बेयाव स्ट्रेस आरो इम्पर्टेन्स होनाय जादों मेडिकेल आरो इन्जिनियारिंखौ बिमा रावजों सोलोंनायनि बेयाव खोथाखौ होनाय जादों किन्तु बेबायदि मोनसे समावबो जिखिनि जोंनि गुबै जेंनाफोर दंमोन दाबिफोर दंमोन बे दाबिफोरनि गेजेराव आसाम जुडिशियेल सार्भिस बे सार्भिसाव बर' सोफानांगौ साबजेक्ट जायनि थाखाय जोंनि बिजाथिफोरा बर' मानसिफोरा न्यायाधीश जाज सेसन जाज CJM कर्टआव जाज जानायनिफ्राय बन्सित जादों हाई कर्ट सुप्रिम कर्टआव थांनायनि खोथायाथ' गोजाननि बाथ्रा बे ग्रेड 3 एग्जामाव बर' साबजेक्टखौ सोफानांगौ जिहेतु 1960 आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै बर' रावखौ स्टेटनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज होनाय जाबाय दा बेयाव जोंहा जोंनि फरायसा फरायसुलिया बन्सित जाबाय 2 नम्बराव जाबाय आसामा टेट खुंलिया आरो टेट खुङाबा CTET-आ खेबनै जायो बोसोराव बे CTET-निफ्राय जोङो टिचार मोननो हायो लेंगुवेज 1 जि पेपार दङ बेयाव बर'खौ दिनै सोसनाखै धर्मेन्द्र प्रधाननो मेम'रेन्डाम होबाय आसाम सरकारनो मेम'रेन्डाम होबाय बिथांमोना खालामगोन होननानै बुंबाय किन्तु खालामाखै आरो जुदि टेट होनो मोनाबा टेटआव पास जायाबा होनोनो मोनाबा पास जानायनि खोथाया गोजान होमबानिया जों टिचार मोनाबा बर' मिडियाम टिचारा बहानिफ्राय फैगोन टिचारा रिटायार जागोन स्कुलाव टिचार गैया जागोन स्कुला थैगोन स्टुडेन्ट गैया जागोन बे बिराद गिदिर मोनसे सिरियास इस्यु दा बेखायनो CTET-आव लेंगुवेज 1 सोनांगौ हायार सेकेन्डारि 95 आपग्रेड खालामनाय जाबाय कभिडनि टाइमाव बेयाव पोस्ट क्रिएशन गैया टिचार गैया गोदानै 101 हायार सेकेन्डारि आपग्रेडेशन खालामनाय बर' मिडियामनि थाखाय जोङो लिस्ट होदों सरकारा खालामगोन होनना बुंबाय खालामा पोस्ट क्रिएशनबो गैया 35 मडेल हाई स्कुल गायसननायनि खोथा बुंबाय प्रतिश्रुति होबाय बेखौ गायसनाखै सिंगल टिचार 0 टिचार स्कुलाव टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ आसाम सरकारा BTC-खौ बुङो नोंसोर टिचार एपइन्टमेन्ट मानो होआखै BTC-आ आसाम सरकारनो SOA एप्रुभेलनि थाखाय हरो किन्तु आसाम सरकारा 1 बोसोर 2 बोसोर 3 बोसोर फाइनेन्स डिपार्टमेन्टआ SIO हरा टिचार एपइन्टमेन्टखौ बहानिफ्राय होगोन नांलाय खमलाय दाखालि 1500 एपइन्टमेन्ट होबाय आरो दा एनादार 2-3 हाजार SIO एप्रुभेल हरनानै दोननो बेखौ होआखै दा बे सरकारनि जि मोनसे इन्टेनसन आरो बेयाव सोलोंथाइ मन्थ्रिया जेरैबायदि मोनसे खामानि मावबाय थादों जोंहा सन्देह जादों EGS सेन्टाराव 72 नाम्बार EGS सेन्टाराव कुनु टिचारानो गैया पोस्ट क्रिएशन गैया व्हेरेस बिथांमोना बेखौ रेगुलार खालामनानै होबाय SCRT-आव लेक्सारार गैया जोंनि टेक्सट बुकआ बोरै कारेक्सन जागोन स्कुल एडुकेशन बोर्डआव एकाडेमिक अफिसार गैया क्लास 9-10 हाई स्कुल दा हायर सेकेन्डारि फाइनाल लिरनो थांगासिनो दङ सेबा आरो काउन्सिल मोनसे जाबाय दा बेयाव कुइसन पेपारा रं फैयोब्ला दाया सोरनि जागोन बिथांमोना बुंगोन जे बर' मानसियानो बेखौ बानायदों जों जेला कुइसन खालामो बिथाङा जोंखौ नाना हरो आरो बेबायदि मोननैसो जिखिनि जोंहा मेजर इस्यु दङ जेराव टेक्स्ट बुक पाब्लिकेशन कर्परेशनाव एकाडेमिक अफिसार गैया टेक्स्ट बुकनि बेयाव रनसायनांगौ बे इस्युफोरखौ लानानै दिनै सरकारा नांगौ बायदि खामानि मावाखै डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव पोस्ट क्रिएशन बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव पोस्ट क्रिएशन BB इन्जिनियारिं कलेजाव पोस्ट क्रिएशन गुवाहाटी इउनिभार्सिटियाव पोस्ट क्रिएशन आरो लोगोसेनो बड'लेण्ड इउनिभार्सिटि उदालगुरि केम्पास गायसनबाय बेयाव बिल्डिंखौ BTR काउन्सिला बानायबाय डिग्री मडेल कलेजखौ आसामनि एडुकेशन डिपार्टमेन्टआ हेन्डअभार खालामनानै होबाय किन्तु खोथाया जाहैबाय जे बेयाव बेसेबां डिपार्टमेन्ट जागोन बे डिपार्टमेन्टनि एगेन्स्टआव पोस्ट क्रिएशन खालामाखै दा बे गासै जेंनाखौ लानानै जोङो दिनै खुद्रिसारनाय हाबाफारि लादों सरकारा मावा होनना बुङाखै हानाय नङा होननानै बुङाखै प्रतिश्रुति होदों मावगोन होननानै बुंदों किन्तु बिथांमोना डिले खालामदों बिथांमोना माला मावगोन बिनि टाइमलाइन होआ बिथांमोना समाधान खालामनांगौ टाइमाव बिथांमोना माइनुट्स बानायनानै टाइम पास खालामदों आरो बेखायनो जों खुद्रिनानै दिनै हाबाफारि लादों गिबि मन्थ्रि बिथाङा बिनि सायाव हस्तक्षेप खालायगोन जोंहा आसा दङ जोङो दाबि आरो आवाज दैखांदों आरो बिथांनो जों मेम'रेन्डाम गथायनायनि गेजेरजों जोंनि जि इस्यु बे इस्युनि समाधानखौ जों नागिरदों आरो जों आसाबादि आत्मबिश्वासि जे फैबाय थानाय 3-4 दाननि गेजेराव सोलोंथाइनि मेजर इस्यु
स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बर' मिडियाम एसामिस मिडियाम बिटिआरआव बाहेराव बर' मिडियाम बे गासिबो इस्युआ वान्स फर अल रिजल्भ जागोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो जुदि समाधान जुदि जायाब्ला गणतान्त्रिक आफाद छात्र संगठन जातीय संगठन हिसाबै जोंनि गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आवाज आरो जोंनि आन्दोलनखौ जों